मा बुंगोन सार बे बुब्लियाव? गिबियावनो जोबोर आं साबायखर जासिगोन जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम आरो बिथांनिनो लोगो मावगिरि इएम जोंनि नैबे ओनसोलनिनो हाग्रा बिफाननि इएम मानगोनां बिथां रनजित बसुमतारी बिथांनिसिम आरो बिथांनि डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिएचडि डिएफअ गासैनिसिमबो मानोना नैबे चिरां जिल्लानि बालाजार बे फोथाराव दिनैहाय मिनिस्ट्रि अफ एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय बेरे मोदै सोदांग्रा मोनसे इउनिट मोनसे प्लान्ट बेयाव अन्थाइ खाम्फा दिनै गायसनबाय आरो बे बेरे मोदै सोदांग्रा प्लान्टखौ गायसननायनि लोगो लोगोनो जोंनि फार्मार्सफोर जोंनि जायफोर साख्रि गैजायै लाइमोनफोर बा जायफ्रा इन्टारेस्टेड साफ्रोमबो सुबुङानो बेरेखौ जोङो फिसिनो हायो बेरे मोदैखौ बेरे मोदैया जोंनि ट्रेडिशनेलि गोदो गोदायनिफ्राय मोनसे न'खरजों जोबोद मोजां मोनसे सोमोन्दो दङ मानोना गथ' गथाय खांनाय बानायाव बेरे मोदैया गथ'नि लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय बायदिसिना फिसा फिसौ खुगायाव जानाय सिथर गाराय जानायफोरखौ फोसाबो बियो मोनसे एन्टि अक्सिडेन्ट हिसाबै खामानि मावो बियो जुदि गथ' गथायफ्रा एसे उदै गाज्रि जानाय खिनाय जायोब्ला बियो एन्टि इनफ्लेमेटरि मेथड हिसाबैबो खामानि मावो एन्टि इनफ्लेमेशन हिसाबै दा बेखायनो बे जोबोद मोजां मोनसे मुलिनि दिगावबो जोबोद खामानि मावो आरो दिनैनि थारिखआव जोबोद सहजै खस्थ' गैयालासिनो सासे सुबुङा बेरेखौ फिसिनानै बिनिफ्राय रां मोननो हायो आरो बे आबादजों बिराद खाथि सोमोन्दो दङ बेरे जिनिसा मानोना ओरैबायदि माखासे हादोरफोर दङ ओरैबायदि माखासे भारतआवनो माखासे थावनिफोर दङ जेराव आबादारिफ्रा बेरे फिसिग्राफोरनिफ्राय बेरेनि मोनसे बाक्सु गावनि आबाद थिलियाव लानानै थाङो जों मिथिगौ बेरेया बिबार बानानै हायना नांहोयो बिबारजों हायना नाङोब्लासो फिथाइया गोग्गो जायोनो फिथाइया मोजां थायो दा बेखायनो बेरेया साइन्टिफिक माखासे दिगजों नायोब्ला बिबारनिफ्राय फिथाइ थायनायाव फिथाइया गोग्गो जानायाव बे खामानि होयो आरो बेजों लोगोसे जोंनि सुबुंफ्रा राङारि बिथिंबो मोनसे मा जानो हायो गावनि आथिङाव गसंथानो हायो दिनै साख्रिया बयनिबो थाखाय गैया बेखायनो जोङो माखासेया साख्रियाव माखासेया आबादाव माखासेया बेरे फिसिनायाव बा गुबुन माखासे हाबा मावनानै जोंनि रांखान्थिखौ जोङो गोदोर खालामनो हागोन बेखायनो आंहा फोथायनाय दङ जे नैबे बालाजाराव बेरे सोदांग्रा मोनसे इउनिट लाबोनाय लोगो लोगोनो बे ओनसोलाव मोनसे जन जागोन बियो बे क्लास्टार हिसाबै जेला खालामगोन अब्लाना बेजों मोनफा ओनसोला माब्ला मुंदांखा जायो बेबायदि माबा मोनसे जिनिसफोर जुदि थायोब्ला आं सानो लाइमोनफ्रा जोंनि खामानि गैजायै सुबुंफोरा आरो एडिशनेल जोंनि आबादारिफ्रा बेजों रांखान्थि खामायनायाव मदद जागोन आरो इयुनाव ट्रेडिशनेलि जों जायखौ गोदोनिफ्राय बाहायबाय थायोमोन बेरे मोदैखौ नैबे ओनसोलाव आरोबाव बै ट्रेडिशना बै दोरोङानिसो फैफिनगोन अनसायनायखौ मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दं। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन